बेसेबां बैसोनि 18-19 बोसोर 18-19 बोसोर सोरबा 17 बोसोर 18 बोसोर 16 बोसोरनिफ्राय स्टार्ट 19-20 बोसोरसिमहालागै ओंखायनो आं बुंदों बिमा बिफाफ्रा न'खरनि गार्जेनफोरा बेफोरनि फारसे एसे नोजोर होयो जाहाथे एक्स एन्ड बि इउनाइटेड फ्रामनि आखायाव गोग्लैया आरो नैबे टीम जिखिनि टीम मोनसे दं बे टीमनि आखायाव गोग्लैयोब्ला आयेननि बेबस्थाखौ जों लानाय जागोन आरो हमनानै साजा होसि होनानै जोङो पुलिसनो गथाय हरनायखौ जागोन बेखौ दिनैनिफ्राय जों मोनसे खोथा बुंनाय होना दोननाय जाबाय बेंटल गेट चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे बेंटल गेट पार्लार गोदान मोनसे गोजौआव होनाय दंबावो पार्लार गोदान खुलिनाय बिल्डिंआवहाय बे पार्लाराव सासे दंमोन बर' हिनजावसा बेबो ड्राग्स जाग्रा बेयो क'क्राझारनि बेखौ दा न'खरा मैया हरावनो जों गथायनाय जाबाय बे न'खरनि मानसिनि गार्जेननि आखायाव थ' बिनि थ्रुयैनो जों जाय मानसिया जाय हौवासाया जाय माहाजोना जाय फैसा गोनां मालिक जों बिसोरखौ मालिक होनांगोन माहाजोन होनांगोन बिसोर फैसाखौ बहा गारो बिसोरो दिनैहाय अनलि 18 बोसोर 16 बोसोर बेफोरबायदि गथ'फोरजों इन्जय खालामो बायनो बियो